फैगौ 29 डिसेम्बर रबिबार खालि बेहाय जि खाग्राबारि आरो डिमाकुसिनि गेजेराव पिपलुलि गामिनि सेराव सुक्लाय दैमानि एकदम नांजाबनाय बे बालाबारियाव जों मोनसे हाबाफारि लादों अमा थावख्रि फोरबो बे माने मोनसे मिउजिकेल फेस्टिवल होनना बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। बेहाय जों बलिउडनि सिंगार आस्किंखौ लिंनाय जादों आरो बेजों लोगोसे ओनसोलनि एबा बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि हेलेना दैमारि गेमस्रि बिथांमोना फैगोन बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे देंखोगिरि मेथाइ खनगिरि जोंहा फुकन बर' बिथां इलिसा बर' बिथां नितामुनि बर' बिथांमोना बेहाय देंखोनि मेथाइ खनफैगोन। बेखायनो बे मोनसे जिहेतु गोदान बोसोरा फैथारसिगोन गोजाम बोसोरखौ जों हगारसिगोन बे मोनसे रंजानायनि मोनसे गोसोआव फैखायो जेब्ला बे समाव बेखायनो बयबो बेहाय फैनानै लैहोर फैनानै बे माने फोरबोखौ जाफुंसार होनायाव बाहागो लाफैयो आं बेखौ खावलायबाय। जिहेतु फेस्टिभेला गेदेर जानो थांगासिनो नाथायबा सानसेनिल' हाबाफारि मानि थाखाय देग्लाय जिहेतु डिमाकुसियावनो बर' साहित्य सभाया जागोन बेखायनो गोबां बिथिङाव नोजोर बोनानै देग्लाय जोङो बेखौ सानसेनि हाबाफारि लादों। खिन्थु फैगोन बोसोरफोराव जोङो मोजाङै गुवारै सावरायलायनानै जोङो बेखौ एसे सप्तासे हायो बेसेबां हायो बेखौ सावरायलायनानै जोङो नेक्स्ट बोसोराव जोंनि थांखियानो जाबाय बेयाव आं आगोलावबो बुंदों जोंनि सेरावनो बरनदि वाइल्ड लाइफ सेंसुरि दङ। बेहाय अमा थावख्रिनि थाखायनो बे सेंसुरिखौ डिक्लेयार होदों गभर्नमेन्टआ आरो बे अमा थावख्रिया जिहेतु जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनो हमदों जोंनि इयुन जोलैफोरा बावनो हमदों मिन्थिया। बेखायनो जिहेतु जोंनि सेरावनो मोनसे रेयार स्पिसिस मोनसे एनिमेल दोङो वाइल्ड लाइफ माने एनिमेल दोङो बे वाइल्ड एनिमेलखौ जोङो डेभेलप खालामनो प्रमोट खालामनो आरो बे सेंसुरिखौ प्रमोट खालामनो टुरिस्ट डेभेलप खालामनो ओनसोलाव स्कप दङ जिहेतु बिनि थांखिखौ नोजोर बोनानै जों बे फेस्टिभेलखौ लादों। जिहेतु आं आगोलावबो बुंदों हर्नबिल नागालेण्डआव दिनै डिमापुराव ओरैबायदि मोजां रोखोमनि माने फालियो जिर' फेस्टिभेल फालियो फेलकन माने फालियो डिमा हासावआव थिग बिदिनो जोंबो बे डिमाकुसियाव नैबे सुक्लाय दैमानि सेराव खाग्राबारि डिमाकुसिनि गेजेराव जोङो बे अमा थावख्रि फेस्टिभेलखौ एबा अमा थावख्रि फोरबोखौ जोङो माने फालिजेननो देग्लायनिफ्राय जोङो नाजादों। जों लोगोसे बे फोरबोजों लोगोसे जोंहा ओनसोलनि गलादार फिसा उन्दै दखानिफोर बेहाय गोबां दखान होफैनो नागिरदों फैदों आरो बिथांमोना एसे फाइनेन्सियेलिबो सापर्ट निस्सय जागोन मानो होनब्ला बेहाय फाननाय बायनाया जागोन जिहेतु मानसि फैगोन रंजागोन। बेखायनो बेजों जोङो मोनसे जिथु थांखि ओनसोलनि दखानदारिफोरखौबो ओनसोलनि एन्टारप्रेनारशिपफोरखौबो डेभेलप खालामनायनि मोनसे थांखि माने थांखि नङा बियो मोनसे अट'मेटिकेलि जालांखागोन स्कप मोनगोन। बेखायनो बेफोर मोनसे डेभेलपनि मोनसे आगान होनबाबो गोरोन्थि नङा आरो बेयो नोंथांमोना मिथिगौ जे बेहाय टुरिस्टनि मोनसे बिराद माने स्कप दङ। जोङो बेहाय जुदि मोजां रोखोमनि सानब्रै सानबासो फालियोबा गोबां हमस्टे सोलिगोन हटेल सोलिसिगोन मानसि फैगोन टुरिस्ट गुबुन बाहेरनिफ्राय बे फोरबोखौ नायनो थाखाय बिदि मोनसे एट्राक्सन जुदि जों खालामलांनो हायोब्ला निस्सयकै जोंनि बेहाय अन्तत' बारा नङाबाबो सानैसो बेकार थानाय सुबुंफ्रा माने गारि सालायनानैनो होन बा हटेल हमस्टे होनानैनोबो माने मोनसे जिउ राहा दानायनिबो मोनसे राहा लामाखौ जों नुनो मोनो। जोबथारनायाव आङो बयखौबो लोब एबा लैहोर फैनो थाखाय खावलायदों। गोदान बोसोरखौ रंजानो बेहायनो मोनसे स्कप थाखाबाय गोजाम बोसोरखौ बिदाय होनो मोनसे बेहायनो स्कप थाखाबाय। बेखायनो बे गोदानखौ नाजावनाय गोजामखौ हगारनायनि फोरबो महरै बे अमा थावख्रि फोरबोआव रायजो राजा नोंथांमोना बयबो लैहोर फैनानै बे हाबाफारिखौ माने जोबजासिम बाहागो लाफैयो आं गुरै खावलायबाय। बयनिसिमबो सोलिबाय थानाय क्रिसमासनि गोजोन हामलायनाय थाबाय आरो फैबाय थानाय जानुवारि दाननि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय थाबाय। दा बे समाव जोङो देग्लाय गिबि खेबनि थाखाय खाग्राबारि आरो डिमाकुसि ओनसोलनि सुक्लाय दैमानि सेराव जोङो अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल होननानै नाम लानानै जों माखासे जथायसे मावथिफ्रा बाहागो लानानै जोङो बेखौ खुंदों। बेवहाय जोंखौ मदद खालामदों मारु प्रडाक्सन गेस एजेन्सि आसाम गेस कम्पानि आरो रेड बि होननाय माबा मोनसे माबाफ्रा जोंखौ स्पन्सार खालामदों आरो दा बेवहाय नोंथांमोना गोबाव सम खोनाबाय थादोंमोन जानांगौ दा नेनायनि बारा गोबाव सम गैला
जोंहा खाथि सम मोनफैबाय नोंथांमोना बारा गोबाव आरो नेबावनांला मा होनना बुङो जोंहा 29 डिसेम्बरनि जोंनि 2 बाजिनिफ्राय जोंहा जागायगोन आरो बेवहाय गोबां जोंनि बर'नि आर्टिस्टफोर बिथांमोना नुजागोन जेरै नितामनि बर' एलिसा बर' मासुम जोंहा DID डान्स माबायाव बान्था मोननाय मोनगिरि मासुम नार्जारि लोगोसे जोंहा गेमस्रि बिथां लोगोसे जोंहा फुजि बिथां सुलेखा आब' देंखोनि रानि बिथाङाबो बेवहाय नुजाफैनायनि खोथा होबाय आरो दा बे समाव जोंहा नाइट कालचार माबायाव प्रग्रामाव जोंहा बलिउडनि मुंदांखा जों बयनिबो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोखौ बोनो हानाय सासे सिंगार मेथाइ खनगिरि एस किं होननाय बिथाङा जोंनि गेजेराव मोनफैगोन 29 डिसेम्बरनि 8 बाजियाव बेनिखायनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों ओनसोलनि जिल्लानि आरो गुबुन जोंनि ओनसोलनि गासैखौबो लैहोर फैनानै बाहागो लागोन आसा खालामबाय आरो बे समाव जिहेतु मिउजिक फेस्टिभेल होनानै नोंथांमोना खुंनो नागिरदों बेवहाय रोजाबनाय मोसानाय बेवहाय रोजाबनाय मिउजिक फेस्टिभेल जिहेतु बेवहाय रोजाबनाय मोसानाया थाखागोन आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि लकेलनि जानाय जितु जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ माखासे जोंनि ओनसोलनि गलाफोर होगोन बेवहाय बिथांमोननि जानायखौ जोङो जितु दोरोङारि जानाय बेफोरखौ जों मोनगोन गुबुन गुबुन जातिनि जेरै गार' राभा आदिबासि मिसिं बर' बायदिसिना सावनाय एवनाय संनायफोरखौ मोनजागोन आरो मोनबेसे जिल्ला दासिम फैनायनि रादाय गोबां जोंहा बेयाव मर देन 100नि दखानफोरा फैदों आरो 100नि बांसिन जोङो पार्किं बेबस्थाबो खालामदों आरो एबार जोङो खोब बेबायदि मा होनना बुङो एबार फार्स्ट टाइमनि थाखाय जों बारा गोरा खालामाखै आरो जोंहा गाहाय आलासि हिसाबै फैगोन जोंनि ओनसोलनि नेताफोरा फैगोन जोंनि मा होनना बुङो जों गोबां दल संगठनफोरखौ सात्र संगठनफोरखौ जों इनभाइट खालामदों बिथांमोननिखौ जोङो एन्ट्रिखौ फ्रि खालामना होदों आरो गोबां सात्र साथ्रि कलेजनि सात्र साथ्रिफोरखौ जोङो इनभाइट खालामदों बिथांमोना फ्रियाव एन्ट्रि खालामनो हागोन बिनि थाखाय जोङो बिथांमोननो इतिमध्ये एसे आवगोलाव टिम खालामनानै जोङो कलेज थांनानै बिथांमोननो टिकेटखौ जोङो हैनो थाखाय बेबस्था लाबाय आरो बेजों लोगोसे जायफोरा गामियारिनि मोसाखावरिफोर दङ मेथाइ खनगिरिफोर बिथांमोनखौ खाबु होनाय जागोन बिथांमोननोबो खाबु होनाय जादों जिहेतु लकेलाव जाहैबाय बिथांमोना जोङो लकेलनि मोसानाय लकेलनि मेथाइ खननाय बिनि जोङो एक्सट्राहै आलदायै जोङो माने मोनसे स्टेज बानायनाय जाखादों बे स्टेजाव बिथांमोना बाहागो लानो हागोन आरो